लोगोफोर आं नोंथांमोननो आपस्टकनि गेजेरजों शेयार मार्केटाव माबोरै कम्पेनिफोरनि शेयार बायो बेनि सोमोन्दै आं देखायनो नागिरदों। नैबे जाबाय आंनि आपस्टक। आं दा आपस्टकखौ खुलिबाय। खुलिनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबायदि इन्टारफेस मोनगोन बा गाहायाव माखासे अपसन मोनगोन। नै माइ लिस्ट, ओमफ्राय अर्डार, पर्टफलिय', डिस्कभार आरो एकाउन्ट बेबायदि माखासे अपसन नुगोन। बे अपसनफोरनि नोंथाङा नैबे मोनसे अपसनाव माइ लिस्ट होननायाव आं दा माइ लिस्टआव थुबाय। बे माइ लिस्टआव थुनाय लोगो लोगो नोंथाङा गोजौआव दाजाब नुगोन बेबायदि। बे दाजाबाव थुनानै होदो। आं थुबाय। दाना नोंथाङा जाय कम्पेनिनि शेयार बायनो सानदों बे कम्पेनिनि मुंखौ नैबे गोजौआव लिरनानै होदो, नैबेयाव लिरनानै होदो, ओमफ्राय सार्च खालामदो। आं दा लिरनानै होनि, हमनानै ला आङो इउक' बेंकनि शेयार बायगोन। आं टाइपिं खालामबाय, ओमफ्राय लोगो लोगो गाहायाव फैखागोनखा नै इउक' बेंकआ फैबाय। दाना इउक' बेंकआ फैबाय नालाय बे फिसा नै दाजाब नुदोंना, बे दाजाबाव थुनानै हो। आङो दाजाबाव थुनानै होबाय। दाजाबाव थुबाय। दाजाबाव थुनायनि उनाव नोंथाङा जेबो खालामनाङा, जास्ट बेक खालाम। आं बेक खालामबाय। बेक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बे माइ लिस्टआव थुफिन। माइ लिस्टआव थुनाय लोगो लोगोनो आं थुबाय नालाय, ओमफ्राय बेयाव नोंथांनि माइ लिस्टआव फैबाय आरोखि। अके, जों सार्च खालामनानै बेयाव सार्च खालामनानै जोङो बेखौ आंनि लिस्टआव माइ लिस्टआव एड खालामनानै लाबाय। बिनि उनाव नोंथाङा बे इउक'आवनो थुनानै बेखिनि जायगायाव थुनानै हो। आं थुनानै होबाय। थुना होनाय लोगो लोगो नोंथांना नैबायदि इन्टारफेस नुजागोन। बेबायदि इन्टारफेसाव नोंथाङा जेबो खालामनांगौ गैया। बे चार्टखौ बुजि मोनोब्लाथ' बिराद मोजां, आरो बुजि मोनाब्ला आंनि माखासे भिडिअ होखानाय दङ, नैबे भिडिअ डिसक्रिपसन बक्सआवबो दङ, आरो नङाबा आं इयुनावबो बेबायदि भिडिअ लाबोखागोन। दाना नोंथाङा बे इउक'आव थुनानै दं नैबायदि इन्टारफेस नुगोन। बे इन्टारफेसनि गाहायथाराव नोंथाङा नुगोन मोननै अपसन, नै बाय आरो सेल होनाय। बाय आरो सेल होनाय मोननै अपसन नुगोन। नोंथाङा बायगोन नालाय, माने डिलिभारि बायगोन नालाय लं टार्मनि थाखाय, बेनिखायनो आं बायाव थुनानै होबाय। नोंथाङा बायाव थुनांगोन। बायाव थुनायनि उनाव नोंथाङा गोजौआव मोनथाम अपसन नुदों, नै रेगुलार, जिटिटि आरो एमटिएफ। नोंथाङा जेखौबो गोसो होनो नाङा। दा फार्स्टआव नोंथाङा जास्ट रेगुलाराव थुनानै हो। आं रेगुलार थुनानै होबाय। बिनि उनाव नोंथाङा बे कुवान्टिटि, नोंथाङा बेसेबां शेयार बायगोन बेखौ इन्टार खालामबानो जाबाय। हमनानै ला आं ओरैनो देखायगोन नालाय मोनसे बायना खिथिनि दिनै मार्केटआ बन्द', थेवब्लाबो आं ओरैनो देखायनो नागिरदों। हमना ला मोनसे मोननै जेखि जाया, आं मोननै थुबाय। बिनि उनाव नोंथाङा नैबेयाव मार्केट, ओमफ्राय लिमिट, स्टप लस, ओमफ्राय स्टप लस मार्केट बेफोरखौ नांथ'वा। डिलिभारिनि थाखाय बेखौ जेबो गोनांथि गैया, जास्ट बेखौ मार्केट लाखिबानो जाबाय। ओमफ्राय नोंथाङा नैबे बिराद गोसो होनो गोनां बाथ्रा, नै मोननै अपसन दङ, नैबे डिलिभारि आरो इन्ट्राडे। नोंथाङा जेब्लाबो लं टार्मनि थाखाय जुदि शेयार बायगोन बा कम्पेनिनि, अब्ला नोंथाङा बे डिलिभारियाव थुनानै सेलेक्ट खालामनो नांगौ। बे इन्ट्राडेबो खालामनो हायो। हमनानै ला आं इन्ट्राडेखौ थुनानै खिथिनि, नै आं इन्ट्राडेआव थुबाय। नों इन्ट्राडे खालामनाङा। इन्ट्राडेआव बुहुत नलेज आरो टेकनिकेल एनालाइसिस खालामनो रोंनांगौ जायो। ओंखायनो नोंथाङा बे डिलिभारियाव थुखा खनसे। आङो थुबाय। थुनायनि उनाव नोंथाङा नै गाहायाव अपसन नुदों रिभिउ बाय अर्डार। गाहायाव नुदों बे रिभिउ बाय अर्डाराव थुनानै हो। रिभिउ बाय अर्डाराव होना थुनायनि लोगो लोगो नोंथाङा नैबायदि बक्स नुगोन, बेबायदि मोनसे साबमिट अर्डार अपसन फैगोन। बे साबमिट अर्डाराव थुना होबानो बायनाय जागोन। आं दा थुनानै होनि, आरो थुना होबाबो दिनै बायजाया, मानो होनबा दिनै सेटारडे सानडेआव मार्केटआ बन्द' थायो। थेवब्लाबो आं थुनानै देखायनो नैबे साबमिट अर्डाराव, जिहेथु बायजाखाया। आं थुबाय, नै थुबाय, खिन्थु मा जानानै थाबाय बियो समबारै खालि बियो हारसिंनो मार्केटआ एग्जिकिउट जागोन, खिन्थु आङो दा बेखौ केन्सेल खालामफिनगोन। अके, मानो होनबा दिनै मार्केट बन्द'खा नालाय, आं बायखायाबो ओरैनो देखायनो थाखायसो आं खालामदों, ओंखायनो आं केन्सेल थुफिनबाय। स' येस केन्सेल। स' बियो केन्सेल जाफिनबाय। स' नोंथाङा बुजि मोनबाय जानांगौ शेयार मार्केटआव आपस्टकआव कम्पेनिफोरनि शेयारखौ माबायदि बायो। स' बेबायदिनो बायनो हायो। स' नोंथाङा बुजि मोना हसियानो मार्केटआव जानला मानला ट्रेडिं खालामनाङा बा इनभेस्ट खालामनाङा। गिबियाव बुजिनानै लाग्रो। आरो नैबेखौ आङो जास्ट लार्निं पारपसनि थाखाय बानायदों, रावखौबो ट्रेड लाहोनो थाखाय, इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय बुजायनाय जायाखै। अके, बेबि सि इउ नेक्स्ट।